बे समाव आनजादखौ लानानै मोनसे गिदिर खौरां हादराव गोदान आयेन बाहायनाय जाबाय। नोंगौ, बे समाव हादराव आनजादखौ लानानै गोदान आयेन बाहायनाय जाबाय। नैरोजा मायथाइनिफ्राय हादर नाङैनो रायजोआरि आनजादनि आयेनखौ सोलायबाय। नीट आरो यूजीसी नेट आनजादखौ लानानै दान्थे बिदान्थेनि उनाव गोदान आयेन बाहायनाय जाबाय। आनजादखौ लानानै गोरा आरो गोख्रों आयेन बाहायनाय जाबाय। जाय सुबुङा आनजादनि सोंथि बिलाइखौ सिफायगोन एबा लिक खालामगोन बै सुबुंखौ गोख्रों साजा होनाय जागोन। आनजादनि सोंथि बिलाइ सिफायग्रा सुबुंखौ 10 बोसोरसिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। लोगोसे 1 कौटि रांनि जुरिमानाबो होनो नांगोन। बेनिखायनो जाय सुबुंफोरा आनजादनि सोंथि बिलाइ लिक खालामगोन बैसोर सुबुंफोरा सांग्रां जा। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।